खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो इसिंनि अननाय मोजां मोननाय नोंथांमोन बयनो बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनै नोंथांनि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदों। थांनाय समफ्राव आं मोनसे बोरमा फार्मनि सोमोन्दै मोनसे भिडिअ आपल'ड खालामनाय जादोंमोन। दा बेयाव गोबां माखासे सुबुंफोरा व्यक्तिफोरा आंनाव फनजों सोंहरदों बोरमा फार्मनि बेनिफिटआ माबायदि आरो बेसेबां इनकाम जायो मान्थलि इयारलि आंनाव सोंहरदों। दिनै आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। जुदि नोंथाङा गोसो दङब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखाय, आरो जुदि नोंथाङा माबा मोनसे बिजनेस मावनो थाखाय आखायाव एसेल' जुदि गोसो जादोंब्ला नोंथांनि थाखाय बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। नोंथाङा जुदि गोसो दङब्ला इन्ट्रेस्ट दंब्ला भिडिअखौ नाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायनो थाखाय आङो दिनैहाय सानदों। जोंनि गोसोआव मोनसे साननाय दङ, जोंनि गोसोआव मोनसे नाजानाय दङ। जों बयबो गावनि जिबनखौ ओरैनो बेखार जाजानो जोङो बायो। सोरबाया सानदों आङो फरायबाय जब गैया, सोरबाया सानदों आं फरायाखै आं जबनि खुनु सिमां गैया। नाथाय जेखि साना मानो जुदि नोंथाङा गोसो दङब्ला, नोंथाङा नाजानाय दङब्ला, नोंथाङा माबा मोनसे मावनानै जुदि जिउ खांनो हानायनि नोंथांनि थाखायबो मोनसे सुबिदा दङ। जोङो समाव गिदिर सिमां सुजुयो, जोंनि लाइफखौ जों गोबां लाक्जारियासआव दोननो लुबैयो। गारि मटर, कार, बाइक गुबुनफोर बायदि जोङो लाक्जारियास सोलिनो लुबैयो। नाथाय जोंनि साननायजोंल' बे जाया, जोङो साननायजों लोगोसे जोङो प्रेक्टिकेलि जोङो मावनांगोन। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आरो आंनि गासै लोगोफोरखौ आं बे बाथ्राखौसो दिनै नोंथांमोननो बुंनो थाखाय सानदों। गोबां मानसिया आंनाव सोंहरदों बोरमा फार्मनि इनकामा माबायदि आरो बेसेबां इनकाम जायो। आङो नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। जुदि बोरमा मासेखौ नोंथाङा 3000नि बा 3000नि बायनानै लाबाय, हमना ला 3000नि बायनाय बोरमा बिमाया 6 दानजों मानै फिसा जोनोम होबाय। बे बोरमा फिसाया 3 दानावहाय नोंथाङा जुदि मासे फान्थि जुदि लाब खालामनो हाबायब्ला, फान्थाखौ नोंथाङा हमना ला 3000 आरो फान्थिखौ नोंथाङा हमना ला 2000 मोनबाय। अब्ला नोंथाङा 6 दाननि उनावहाय बेसेबां रां खामायखो? 5000। आरो नोंथांनि लाबा थाबाय 3000नि जि बिमा, बे बिमानि थाबाय। बेबायदिनो गोरलै उदाहरन एबा बिदिन्थिजों आं नोंथांखौ बुंबाय, नोंथाङा जुदि 30,000 एबा 30,000 नोंनि आखायाव रां दङ, नोङो बे रांखौहाय माबा मोनसे मावनो जुदि प्लानिं खालामदोंब्ला, नोंथाङा एसे खस्थ' खालामनानै माबा मोनसे मावनो जुदि सिमां नुदोंब्ला, अब्ला नोंथाङा 30,000नि मासेयाव 3000 खरि 10था बोरमा बिमा नोंथाङा बायनानै लाबो आरो नोंथाङा बेखौ जोथोन खालाम, नाय आरो बेनो नांगौमानि दै आरो माखासे खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिफां दालाइफोरनि बिलाइफोरखौ दाननानैहाय हो। बेबायदिनो नोंथाङा जुदि 6 मास जुदि खाथिनि खालामोब्ला 10था बोरमा बिमाया मासेयाव मानै खरि 20था फिसा जोनोम होगोन। अब्ला नोंथाङा 20था फिसानि गेजेरावहाय जुदि फान्थाखौ जुदि नोंथाङा 15था मोनबायब्ला, फान्थिखौ जुदि माबा मोनबायब्ला, नोंथाङा फान्थिखौ जोलैनि थाखाय दोनदो आरो फान्थाखौ नोङो फानदो। जुदि 15था फान्थाखौ जुदि नोंथाङा गोरलैयावनो जुदि फानोब्ला, मासेयाव 3000 रांनि जुदि फानोब्ला, 3000नि फानोब्ला 45,000, नोंथाङा 45,000 इनकाम खालामनो हागोन। अब्ला नोंनि राङा आसोला बेसेबांमोन? 30,000। बेनिफ्राय नोङो 6 मासाव बेसेबां खामायखो? नोङो 45,000। बिनि गेजेराव नोंनि आखायाव थाबावबाय बोरमा माबा आरो बिमा 10था। बेनो नोंनि लाब। दा बेखौ नोंथाङा गोथौवै सिन्था खालामनानै नायदो। नोंथाङा नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला, नोंथाङा जुदि सानदोंब्ला, नोंथाङा बेबायदिनो मावनो हागोन। गोसोआव गोनो गोथो सानाबालानो जुदि नोंथाङा मावनो गोसो दङब्ला, बोरमा फार्मनि गेजेरजोंबो नोंथाङा गावनि लाइफ, नखर, जिबन सोलायनाय लाबोगोन। आंहा फोथायनाय दङ। जुदि नोंथाङा जिउआव
सोलायनायखौ लुबैदोंब्ला नोंथाङा जुदि चेन्ज होननायखौ जुदि बुजिदोंब्ला नोंथाङा मोननै खामानिखौ मावनांगोन मोनसेया खस्थ' आरो मोनसेया मावनाय बे मोननैखौ जुदि नोंथाङा जुदि लाइफआव जुदि नोङो नाजानानै नों जुदि मावनो हायोब्ला नोङो लाइफआव साक्सेस जानो हागोन नोङो खस्थ' खालामनांगोन अल लाइफ गासैयावबो नोंथाङा साक्सेस जानायनि लामायाव दङ देन जायफ्रा आंनियावहाय फन खालामनानै सोंहरदोंमोन बिथांमोननि रिप्लाइखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों होदों नोंथांमोना आंनियावहाय गोबां कुइसन खालामदोंमोन बेसेबाङाव बेसेबां लाब जायो बेसेबां आरो बेसेबां बेमार जानानै बेसेबां थैयो नाथाय आं बुङो जुदि नोंथाङा मोजां जोथोन खालामदोंब्ला बोरमानियाव 1%बो बेमारा समाव फैयाबो जानो हागौ बा मालाबा समाव फैनोबो हागौ लाब आरो लसआ नोंथांनि सायाव जुदि नोंथाङा जुदि बेखौनो आंनि केरियार जुदि साननानै जुदि मावबायब्ला नोंथाङा देरहानो हागोन आरो नोंथाङा जुदि ओरैनो सोरनिबा गुबुननि थुलुंगानायाव गुबुननिखौ नुनानै जुदि नोंथाङा मावदोंब्ला लस जागोन बेनो आंनि नोंथांनिसिम रिप्लाइ जोंनि जिउआव गोबां सिमां सुजुयो जोंनि जिउआव बायलांफिनो जेब्ला जोङो सिमां सुजुनानै बायलाङो जोंनि गोसोआव दुखु मोनो जोंनि सिमांफ्रा जाफुङाब्ला जोङो गावखौनो गाव जिर' साननानै लायो नाथाय नोंथाङा जुदि जेनदोंब्ला बे नोंथांनि थाखाय देरहानाय जुदि नोंथाङा जुदि दुखु मोनोब्ला नोंथांनि थाखाय बे रंजानाय नोंथाङा साननो हागौ आंहा जेबो गैया आं माबोरैहाय आंनि जिउ खुंलाङो माबोरै आंहा फरायनाय गैया आं मा मावनो नाथाय नोंथांनि थाखाय मोनसे सुबिदा दं जुदि नोंथाङा गोसो दङब्ला नोंथाङा बोरमा फार्मनि गेजेरजों नोंनि लाइफखौ चेन्ज खालामहोनो नोंनि लाइफखौ सोलायहोनो हानाय लामाया बेनो नोंथाङा जुदि बेखौ मावनो गोसो दंब्ला नोंथाङा गोसो गुदुं जानानै माव खिन्थु मालायनि थोननाय मालायनि फोरोंनायजों दामाव नोंथाङा गोसो जानानै निजेनो खस्थ' खालामनांगोन आरो मावनांगोन जुदि नोंथाङा बिबायदि मावगोन लाइफआव साक्सेस जागोन माब्लाबाबो गावनि लोरबां गोसोआव दामे गसंथा जानजि खाफ्रा बोलो हो सोरबा साननो हागौ आंहा फरायनाय गैया आं मा मावनो सोरबाया साननो हागौ आंहा फरायबाय जब गैया मा मावनो नाथाय नोंथाङा बेबायदि साननानैहाय आलादिङा समखौ आद्रि दाखाला नोंथाङा सम मोननायावनो मोजां थांखि सुजुनानैहाय मोजाङै आवगायला जुदि नोंथाङा माबा मोनसे जुदि मावनो सानदों मोनसे बिजनेसआव आगान सुरदों नोंथाङा बोरमा फार्म खालाम बोरमा फार्म खालामनायनि गेजेरजों नोंथांनि लाइफखौ नोंथाङा साक्सेस खालाम बोरमा फार्मनि गेजेरजों नोंथाङा गिदिर सोलायनायखौ मोनगोन आरो नोंथाङा जि सिमांखौ नुदों बे सिमांखौ जाफुंहोनो हागोन गुबुननि लाक्जारिसखौ नुनानैहाय गोसोआव दुखु दाजा गुबुननि हायफायखौ नुनानैहाय गोसोआवहाय दामे नोंथाङा सिरि सिरिहै गोसो सिङावहाय नाजा आरो माव नोंथाङाबो बैबायदि जागोन नोंथाङा खस्थ' खालाम अब्ला नोंथाङाबो बैबायदि गारि नोंथाङाबो गाखोनो हागोन नाथाय नोंथाङा जुदि गुबुनखौ नुनानै जुदि गोसोआव दुखु मोननानै जुदि थायोब्ला नोंथाङा जानाय नङा लोगोफोर गोबां मानसिया आंनावहाय आरो सोंबावदों हाइब्रिद आरो लकेलनि माखासे फारागथिखौ स' बेनि गेजेराव आं नोंथांमोननो स्रायै फोरमायनो आङो सानो जोंनि ओरै सा उत्तर ओनसोलाव लकेलखौ बाहायनाय जायो आरो लकेलनि डिमान्डआ एसे जुदा आरो हाइब्रिद रामसागलनि मार्केटआ एसे जुदा सेल जायो अब्लाबो जोंनि ओरै सा ओनसोलाव बांसिनैहाय लकेल बोरमाया बांसिन सेल जायो प्लास बेजों लोगोसे नोंनि खरसनि बेलायावहाय जुदि नोङो लकेल बोरमाखौ जुदि नोङो लादोंब्ला लकेल बोरमायाव थाइसे थाखानि खरस जाया माब्लाबा जुदि बेमार आजार जादोंब्ला बेयाव गरफा गरनै रांल' खरस जागोन बेनिफ्राय जुदि नोंथाङा हाइब्रिद जुदि लादोंब्ला बेयावहाय नोङो दाना गेहु सयाबिन बायदि मिक्स खालामनानै फुङाव सानावहाय बेबायदि खननै रोखोमनि होनांगौ जाना फैगोन मानोना जोंनि ओरै उत्तर ओनसोलनि लकेलजों आरो गुबुनजों माखासे बार आबहावा वेदारफ्रा गोरोबैखाय माखासे बेमार जानायफोरखौबो जोङो मिथिनो मोननाय जायो बेखायनो जुदि नोंथाङा जुदि गोसो जादोंब्ला
लकेल बोरमा फार्मखौनो नोंथाङा लानानैहाय फिसिनो हागोन आरो बेजोंनो नोंथाङा गोबां लाब खालामनो हागोन। आंनि अनजाग्रा नानिमोन, बाबुमोन आरो लोगो नोंथांमोन, जुदि नोंथाङा गोसो दङब्ला नोंथाङाबो मावनो हागोन। बे हाबायाव हौवा हिन्जाव बोराय गथ'नि फारागथि गैया। जायनो गोसो दङ बेनो मावनो हागोन। जुदि नोंहा आखायाव फैसा गैयाब्लाबो नोङो मोनसे आदबनि गेजेरजों नोङो मावनो हागोन। गामियारियाव गोबां जोंनि माखासे गामिफ्राव बोरमाखौ आदि हरनाय जायो। बेबायदिनो नोङो गुबुननि बोरमाखौ 10थासो आदि लाबोनानै नोङो 6 मास खस्थ' खालामदो। 6 मासनि उनाव 10था बिमाया जुदि मानै जुदि फिसा जोनोम होनानै जुदि 20था मोनबायब्ला नोङो 10था आरो बिमा 20थाखौ नोङो बिगोमानोनो रिटार्न खालामदो आरो नों 10थाखौ नोङो दोनफिनदो। बेबायदिनो नोङो गोदानै क्रिएट खालामनो हायो। जोङो समावहाय सानो खनसेनो गोजौ रेंकआव थांनो बा जों गोबां खामायनो नङा। गासैबो बिजनेसावहाय लासै लासै जोङो धैर्य हमनांगोन, नाजानांगोन, जों खस्थ' खालामनांगोन। जेब्ला जों बिदि खालामगोन सिगां गाव स्टेन्ड खालामनो हागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ जायफ्रा बोरमा फार्म खालामनो गोसो आरो जायफ्रा हास्थायदों आरो बोरमानि सोमोन्दै जायफ्रा आङो भिडिअ बिहरदों आरो जायफ्रा आंनियाव फन खालामना सोंहरदों बोरमानि बेनिफिटआ बेसेबां, बे नोंथांमोननि थाखायहाय आंनि भिडिअ'आ दिनैनि भिडिअ'आ रिप्लाइ खालामदों। गासै भिडिअ'खौ लानानै बुजिखाबाय माबायदि लाब जायो आरो माबोरै लस जायो आरो माबायदि बोरमाखौ लानांगौ आरो माबायदिहाय थाखा गैयालाबो जोङो जिर'यैनो मावनो हायो। आं नोंथांमोननो खोन्थाबाय, हयथ' नोंथांमोना बयबो बुजिबाय। भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो लोगोफोरनोबो आरो साबस्क्राइब खालामनानै लादो। बेबायदि भिडिअ'खौ नोंथाङा गिबियै मोनग्रोनाय बायदि। बाय। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन मिजिंथिनानै थादो।